खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कुमारिघाटा दख'र एबसुआ HSLC आरो HS आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिघाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बे बोसोरनि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय बर' फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। मेट्रिक आनजादाव टप 10 फरायसा आरो हायार सेकेन्डारि आनजादाव आर्ट्स, कमार्स आरो साइन्स बे मोनथाम बिजोंनिफ्राय सेथि मासि उथ्रिसारनाय गासै सा 32 फरायसाफोरखौ दावगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालिनि लांगोनायाव बरायो आरो मान बावो। कुमारिघाटा दख'र एबसुनि आफादगिरि सुक्लेश्वर दैमारिनि मासि सामलायनाय बे हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बेखेवनानै होनायजों लोगोसे बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोयो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिं, समाजारि बिथिं आरो रांखान्थियारि बिथिंनि फारसे गोथौयै बिबुंथि लाखिनानै फरायसा आरो बिमा बिफाफोरखौ थुलुंगाखांहोयो। कुमारिघाटा दख'र एबसुनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे समाव कुमारिघाटा दख'र एबसुनि आफादगिरि सुक्लेश्वर दैमारिया बरायनाय हाबाफारिनि बागै खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा खोनासंदो। कुमारिघाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै देग्लायनि अर्थात 2025 इं मायथाइनि जि HSLC आरो HS 10 थाखो आरो 12 थाखोनि फरायसा बिथांमोनखौ फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोरखौ अर्थात बे फार्स्ट डिभिजननिनो टप 10 सायख'नानै जोङो मेट्रिकनि टप 10 जन, बेनिफ्राय हायार सेकेन्डारि आर्ट्स, कमार्स, साइन्स बिनि 10 जन गासैहाय 32 जन फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों। बे बरायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मा, जोङो नेक्स्ट जेनेरेसनखौ इयुन जोलैखौ माबादिहाय जोङो थुलुंगाखां होनानै फैबाय थानाय समाव देग्लायनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट बानायनो हायो, बिनि मोनसे गिदिरथार थांखि। जोङो बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइखौ एकदम गाहाय बिथा खालामनानै जों खामानि मावबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइबो साबसिन आरो साबसिननिख्रुइबो साबसिन रिजाल्ट जाहाथे जायो, बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो हाइ स्कुलनि फरायसा थाखो 10, थाखो 9 बिनि फरायसाफोरखौ लिंबोनानै बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोसो थुलुंगाखां होनानै बिथांमोनखौ जोङो फरायनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय नाजादों आरो बे नाजानाया बोसोरफ्रोमबो जाबाय थादों आरो देग्लायबो जादों। दा बेखायनो बे हाबाफारियावनो जोङो कुमारिघाटा दख'राया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव सोलोंथाइ नेहाथारि सारखौ जोङो लिंहरदों। बिथाङा फैनानै जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गावनि मेहेरगोसा बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि फरायसाफोरखौ इनकारेजमेन्ट होनो हादों आरो बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि तामुलपुर बियाबनि मानिजाथाव MLA बिथांमोना बाहागो लादों। दारांगाजुलि बियाबनि मानिजाथाव MCLA बिथांमोना बाहागो लादों आरो गंफ्रोमबो हाइ स्कुल जेरैबायदि दावगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालि, सेसापानि गोजौ फरायसालि, पाटकेजुलि गोजौ फरायसालि, आमबारि सुरुबेरा गोजौ फरायसालि, पुब कुमारिघाटा गोजौ फरायसालि आरो UN एकाडेमि कुमारिघाटा, UN एकाडेमि गणेशगुरि बेनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों। लोगोसे बिथांमोननि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानाय जादों आरो बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगोनां बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद मेहेर गोनांहै बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल।
उदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो उदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।